Masa kecil, ông thằng ở đó béo. Gì mà sao nói nữa? Angin senandung sungkan. Sejula, gaवनि हाबायाव लिंफैदोंमोन आयै। मा? थांनो दोरखार गैया। नोंबो थांनो नाङा आरो सोमखोर आबाखौबो थांनो नाङा। बे लास्ट गामिल'सै। बेवहायबो सोंना नायनायनोसै। बहा दं नोङो इसा? माइनावनि बिफायालाय? माथो न'आव गैया नामा? हाबाखौनो जायाखै। मा? ओं आब'। बिदिबा माइनाव आरो रिमियालाय सोरनि फिसाजो? मामोन गोसोजो? आंखौ मोजां मोनना। दुखुल'सो मोनबाय दाना। दिनैनिफ्राय आरो बिदाय सोमखोर। थेवबोदि आं नोंखौनो मोजां मोनोमोन। आरो मोनबाय थागोन। गोदबाय सोमखोर। हे पागला सना। I love you. आरो एबारनिफ्राय आंखौ नोंखौ डिस्टार्बबो खालामला। माबायदि मोनखो सना हिन्जाव गोदान जानानै? मोजांखौनो मोनो माथो हिन्जाव गोदान जाबा। माबायदि मोनदों गोसोखौ हौवा गोदान जानानै? गोसोखौ हौवा गोदान मोनदों। आयु समायखागोन आंनि सनाजों।